Ini sengoro tang bagi kok tumpanda mak lagi obo sengolo sai knerwana inno kok tumpanda o ini pai maga lagi ani yagra gla pajin tongnai kiprasani ngai social worker hai ke kiprasani dok sam tangkrak sini tapo borom nang budrai Debbarma ani yagra gla pajin o temasa boba hanya kiprasani dok hani belai tangkrak social worker sini tapo borong gana ronjik molson te ani mungamu proses social worker ani mung bisram Debbarma te ani Debbarma phajin tongnai bobo tiprasani ngai belai no samtangkra social worker sini tako borong gana Rajendra Debbarma te ani Debbarma phajin tongnai bobo hani tiprasani ngai belai samtangkra dopni samtangkra social worker sini tako borong gana Raju Debbarma sengkini और कॉक्टम पांडा खाई तम बागे मा खाईगान के सें TUIPC नि प्रेसिडेंट अनंत Debbarma जे बखरक्सा तिप्रासानि बागे ये डॉक्टरनि सामुं तांनाय ये खरक्सा बदिनि जे सामुं खाईमानि और सामुंगा जों सेलेनि न जों बिनि कॉक्टमा थुंनाय रखनो रिङैनाय और कॉक्टम पांडा जों खाईनानि बायदमा नाथाय ताबो पुलाव आं सानाय जे ताको अनंत Debbarma जे खरक्सा सिकलि बबाय ताबो जे सासमाय दंमोन आबो जों तिप्रासानि यङैनाय बेलायनो जों मनो सेलेंमोन याफोरो ते आं बिसेस खालायनाय जे TUIPC जे कर्मकर्ता दंमोन जे लिडार दंनाय बरकना आं कयनानि मुसुंगो जे TUIPC नि प्रेसिडेंट अनंत Debbarma जे बोसाजोग बायबो बुमा बायबो धर्मनो दिनै खने धर्मनि मुंना वइनाय जिसु ख्रिस्टनि मुंना वइनाय साइजों साकायसा जोसेफ गजि वइनाय खरक्सा बुमानो मेरि संगैनाय बोसाजोगनो मेरि संगैनाय बुमा बायबो बोसाजोग बायबो ताव सासमाय तंगै तंगनि आबो फियाबा सिनि जे ताखु बुकु तंनाय र तिप्रासा दफा तंनाय र अबसों ताबो जे साना नायमानि को अबनो ओ जे सामुं सितरा जे तांमनि अबो बेलायनो धर्मनि उपरबा आघात गलायो आबा अनुरोध खायनानि मुसुंगो जे जारायचिनि ख्रिस्ट बिसासि ख्रिस्ट ताखुग्र नर बमनो परेखेपनारि बनताम खायमान अबंके बेलायनो चिनि ख्रिस्ट ताखुग्रखनो अपमान रमानि गलायो नगते कैसा आंनो आं अनुरोध खायनानि मुसुंगो बा कयनानि मुसुंगो सिनि जे ताबुक जे बुकुकनि उपरै बा बुकुकनि साकाव जे सामुं सित्रा तानि दंमनि बरगाबो रायदा रुतुगै आइनि लामाव बरक थांनानि नांगो बरक जदिनो अनंत Debbarma जे सामुं खायमानो कितिङै बरक आइनि लगी थांगांकै जों बंनो सुबासु खायनाय जों तिप्रासाङैनाय अबनो बेलायनो सेलेम मानि याफोरजों थांगतै जे TUIPC नि जे ताबो कर्मकर्ता दंनाय बरक जदिनो अबनि पदक्षेप नायाखै अनंत Debbarma तुइनाय अमनि कुनु सामुं तांजैया हंखाय जों नेक्स्ट जों वानामा सिंसो जों आंगन थायनायनि बायदंनाय अमनि बागैनो जों बनो आइनि थानि याफारि रोनानि नांगौ खरकसा तिप्रासा दफाङैनाय अबाहायगा आनि साजोकनि समान आनि आहनजोकनि समान निनि साजोकनि समान निनि नाहनजोकनि समान निनि बायनि समान आबो जत तिप्रासा तंनेरो बेबाकनो अमनो साकसा गसिविनायदि बाहायमा तंनो से खरकसा सिकलि बोरै बिनि उपरै जेबाबे तम निर्यातन खाय तंमनि हेरेसमेन्ट खाय तंमनि मुसुं यातति फनो बबाय खलायजागै तंमनि आबो जों साकसागो खिख्लायनायदि बाहायमा तंग अ जे ताबुक 18 बोसोर काद्रब जे सिकलि आबनो निनि आहन जोकनि नंवां सुबिनायदि निनि बायदि वां सुबिनायदि निनि नसाजोकनि वां सुबिनायदि निनि साखो बाहायमा दङ अबन बागैनो फागे जों मन सिरिं के तंगै सुब्रिया जों अमनि बागै ताम खायमन जों अमनो प्रोटेक्ट स्मार्ट खायलायनाय बा जों अमनो तामु खायमान जों नेक्स्ट आबो जों पदक्षेपनानै फियाबा अबनानि कयमु जे ओ जे हेरेसमेन्ट खालायजाकनाय नुफुंनि बररकनो आं अबनो कयनाय अनंत Debbarma TUIPC नि प्रेसिडेंट बनो जेसेखापानो आइनि नगर हनानि नांनाय
अबन बागै आइनि नगर रखनान बागै बिनि बागै एफआईआर खायनान बागै अबरिनि बुमा ते अबरिनि आं अनुरोध खायो असिकनो हामबाय।